खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आं ललिता गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। धुबुरीयाव पुलिसआ साद' दुथांफोरखौ गोबां हाथियारजों लोगोसे हमदों। क'क्राझार आबाद बिफाननि एडिअ बिजितगोरा नार्जारिया लामा जाब्रबथायजों रुंसारि जादों। चाइना आरो पाकिस्तानजों दावहा नांबोनाय बिर जवान नर बाहादुर खारखाया रुंसारि जाबाय। बिजनी प्रेस क्लाबआव वान डे क्रिकेट मेचआव 39 रानजों देरहासार जानो हादों। क'क्राझार पुलिसजों एनकाउन्टार खालामजानाय त्रिपुरानि गान्जा बेपारिया बरपेटा मेडिकेल कलेजनिफ्राय खारखोमादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। धुबुरी पुलिसआ सिआरपिएफनि हेफाजाबजों साद' उदखारिफोरखौ गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे हमनो हादों। मख'जाथावदि धुबुरी टाउननि साखाथियाव थानाय सट बाजार ओनसोलनिफ्राय धुबुरी पुलिस आरो सिआरपिएफआ जथायै गोबाव समनिफ्रायनो गोख्रों सन्दांनायनि गेजेरजों साद' दुथांफोरखौ हमनो हायो। हमजानाय साद' दुथांफोरजों लोगोसे गोबां बिबांनि फेग्रा मुवा आरो गंसे 9mm रिभल्भार आरो मोन 6 गोथां गुलिजों लोगोसे मबाइलफोरबो बोखांनो हादों। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला पुलिस आरो सिआरपिएफजों हमजानाय साद' दुथांफोरनि मुंफोरा फारियै मुकेशर रहमान, हासिनुर रहमान, राबिल हक, जालुक उद्दिन, गुलाब हुसेन आरो आरसिनुर रहमान होननानै मिथिनाय जादों। आथिखालाव पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै गासिबो दायनिगिरिखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय। मोनसे दुखुनांथाव जाथाय। सनिबारखालि क'क्राझार जिल्लानि सिम्बरगाव बाटारमारि गामिनि थागिबि बिस्वजित गोरा नार्जारिया हरखाबै लामा जाब्रबथायजों रुंसारि जायो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला आबाद बिफाननि एडिअ बिजित गोरा नार्जारिया गावनि बिहाव थैनायाव नुजाथिहैदोंमोन। बेनिफ्राय न' फारसे गिदिंबोफिननाय समावनो रङियाव हरखाबै मोनसे लामा जाब्रबथाय जानानै जायगायावनो जिउ गोमायो। बिजित गोरा नार्जारिया हरखाबै जिउ गोमानायाव आबाद बिफाननि मावसुमाफोरजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारिया गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। गावनि जिउखौ खैफोदाव दोननानैब्लाबो हादरनि थाखाय नांथाबबोनाय बिर जवान नर बाहादुर खारखाया रुंसारि जाबाय। तामुलपुर जिल्लानि कुमुरिकाटा खैरा खारफेला गामिनि नर बाहादुर खारखाया गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो हादरनि थाखाय नांथाबबोनाय बिर जवान नर बाहादुर खारखाया चाइना पाकिस्ताननि दावहायाव बाहागो लानानै भारत हादरखौ रैखा खालामदोंमोन। आथिखालाव बिर जोहोलाव नर बाहादुर खारखाया 79 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला 1960 मायथाइयाव नर बाहादुर खारखाया गरखा रेजिमेन्टआव साख्रि मावजेनदोंमोन। बे खाबुआवनो साख्रिनि बोसोरनैनि उनाव 1962 मायथाइयाव भारत चीननि गेजेराव जानाय दावहायाव गियाल'ना बाहागो लानानै भारत हादरखौ रैखा खालामो। बेनि अनगायैबो 1965 मायथाइयाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहायावबो भारत हादरखौ जै खालामो आरो 1971 मायथाइयाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहायावबो गोनांथार बिफाव लादोंमोन आरो पाकिस्तानखौ बोखावनानै आथिखालनि बांलादेश सोरजिनानै होनो हादों। चिरां जिल्लानि बिजनी फेटागाव बिजनी बिद्यापीठ गोजौ गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों लोगोआरि वान डे क्रिकेट मेच गेलेनायाव गुवाहाटीनि जनसंजक फ्राइड 11 हानजाखौ 39 रानाव फेजेननानै बिजनी प्रेस क्लाबआ देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि बे वान डे क्रिकेट मेच गेलेनायखौ सानसेयारि बड'लेण्ड इंखं फोलेरा सुजुगिरि आरो मासिगिरि राजेन बसुमतारिनि दैदेननायाव बानजायदोंमोन। बे वान डे क्रिकेट मेच गेलेनायाव सम्पु सरकारा मेन अफ दा मेच सायख'जादों। सम्पु सरकारा गासै 27 रान बेटिं आरो मोनथाम उइकेट लानो हानानै साबसिन हामसिन गेलेगिरि महरै सायख'जादों। नोजोर होनो गोनांदि बे गेलेनायाव देरहासार जानो हानाय बिजनी प्रेस क्लाबनो बानजायगिरि सानसेयारि बड'लेण्ड इंखं फोलेरा मा 10 दाउला खासि आरो मेचआव रानार्स आप जानाय जनसंजार फ्राइड 11नो मासे बोरमा खासि बान्था महरै गथायदोंमोन। मेचखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय गाहाय आलासि महरै दामजु फोरोंगिरि डक्टर गोमोथाव बसुमतारिया नुजाथिदोंमोन। लोगोसे इंखं फोलेरनि मासिगिरि राजेन बसुमतारिया रैमालि एकाडेमि बिएड कलेजनि गोरायुं डक्टर चित्तिधर बिश्वास, बिजनी बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि रुपनाथ हाज'वारि, जनसंजक गुवाहाटी एडिसनेल डाइरेक्टर प्रदीप कुमार ब्रह्मआ चिरां जिल्लानि क्रिकेट एस'सिएशननि गाहाय नेहाथारिमोनहा बाहागो लादोंमोन। नोजोर होनो गोनांदि बिजनीनि एसडिपिअ शेखरज्योति रयआ बिजनी प्रेस क्लाबजों हायार गेलेनानै जोबोर मोजां दिन्थिनो हादों आरो बयखौबो मुहिनि होनो हादोंमोन।
बरपेटानि फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेजनि हस्पिटालनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। पुलिसनि जिम्मायाव थानाय सासे दायनिगिरिया खारखोमानाय जाथायखौ खोनानानै बयबो गोमोदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा श्रीरामपुराव सिमलटाफु पुलिसआ बुधबारखालि 350 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे हमनायनि उनाव गान्जा फालांगि सुमन नम'खौ खारनो नाजानायाव इनकाउन्टार खालामखांनायनि उनाव जोखोम जानाय हालोदाव देहानि फाहामथाय होनो थाखाय बरपेटा मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव एडमिट खालामदोंमोन। नाथाय सनिबारखालि मोनायाव आखाइनि हेन्डकाफखौ गावनि हाथाइजों अरनानै सोमोनांथावै खारखोमादों। आथिखालाव कक्राझार जिल्लानि पुलिसआ सुमन नम'खौ हमफिननो नागिरगासिनो दं आरो जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथोन होबाय होननानै कक्राझार जिल्लानि एसपि प्रतीक बिजय कुमारआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।